आं बिराद गोबाव जाबाय फैनाया 2 घन्टासो जाबाय निनियानो 2 घन्टा माने 1 घन्टायानो जाबाय बैयावहाय बिराद मोजां दै बारजुमनाय नुगोन आरोना नोंथांमोनहा सुइस गेटनिफ्राय जा मोजां बारजुमनानै नालाय दासो मैला फैनाय बे दुगै जानांगौ दे दालाय मानो दुगै जानांगौ दुगै जाया ना बारो सानदों सानाखै बावला आयौ बेखौ नुनानै बे रिमोनलायाव आरो बारावथ' मोजां नुगोन भिउआ ओमफ्राय रिमोनलाना आंथ' आलदा मोनबाय बारनोसो गोसो जाबाय आङो बारदो मोनसे बारनानै नाय औ नैबाव नामा बार नामा सिरिला गलामा मा जानांगौ ओमफ्राय मोनसे बारनांगौ लोगोफोर फैनाय ओमफ्राय दैयाव गला जानायसै आरोना मोनसे बारना दाम बिदाम औ जाबाय दे औ बारनाय दे रिमोनलायाव नङा आं नोंथांमोननिसिम माखासे मोजां खौरां लाना फैदों लोगोफोर दानि बिटिआर सरकार दैदेननाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सुपार 50नि सोमोन्दै आइपिसि बिपिसिनि माखासे आङो नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों आरोना दा बिटिआर सरकार दैदेननाय बड'फा उपेन्द्रनाथ सुपार 50नि बागै गोदोनि बागैथ' गोदोहायथ' बिदिनो बिराद गलाम थायोमोन नालाय फरायनो हाया बिदिनो गोजानाव फरायहैनो सानबाबो फरायनो हायामोन आरो थाखा फैसानि प्रब्लेमनि थाखायनो माने जायफ्रा माहाजोनफोर माने बिसोरसो गोजानाव फरायहैनो हायोमोन आरोना माने जायफ्रा गलाम बेखौ फरायहैनो गोसो दंबाबो बिराद थांखि दंबाबो हायामोन आरोना फैसा थाखानि प्रब्लेमाव माने गोदोथ' माने रावनिफ्रायबो अनसुंथाइ मोना रावनिफ्रायबो माबा मोना बिदिनो गिदिर गोलाव बिदिनो सरकारबो दानाय गैयामोन बे समावहाय रावबो नायनाय मानाय गैयामोन आरो दानि बिटिआर सरकार दैदेननायावहाय गोबां जोंनि बर'फ्रा बिदिनो बायदि हेल्प मोन्दों फरायनायाव होन बा सोरबा माखासे बेमार आजार जानाय माखासे फरायनाय बेफोरबायदि गोबां सुबिदा मोनदों आरोना बेफोरबायदि आरो दा माखासे गोबां खाबु मोनदों दा आइपिसि आरो इपिसि ना मा होनो आदा बेफोरखौहाय जे इन्जिनियार मेडिकेल बेफोरावहाय दा बाहागो लानो हागोन जायफ्रा कोचिं लानो हागोन आरो फ्रियावनो आरो जायफ्रा थांखि दं जायफ्रा गोसो दं आरो दा जोंनि बिटिआर सरकार दैदेननायावहाय गोबां बेफोरबायदि खाबु मोनलांगासिनो आरो मोनलांबायानो दा बेफोरबायदियावहाय नोंथांमोनाबो गोसो हो आरोना दा माने बाहागो लानो हागोन औ गोजौआवहाय दा आंबोथ' फरायफुनाय सासे दासो कलेज फरायफुनाय मानसि दासो गोसो होदों दा जायफ्रा ओरैनो फरायनानै जे बेफोरबायदि फरायनानै थादों बेफोरबायदि मानसियाहाय बिदियावहाय कोचिं लानानै गोसो होनो हागोन आरोखि ना जायफ्रा बेफोरबायदि ओरैनो आलां फालां थादों जोंथ' दा ओरैनो फरायफुनाय मानसि ना आदा आदायाबो गिदिर फरायनानै दा ओरैनो दङ न'आवनो आंबो लानो सेस्था खालामो रायजोफोराव ट्राइ नायनाय ओरैनो आन्दाज लाग्रोनांगौ आरोना दा बिराद मोजां मोनदों दानि जे सुपार 50 दा बड'फा बिटिआर सरकार दैदेननायावहाय गोबां खाबु मोनदों आरोखि ना जोंनि बर'फ्रा आरो मोननांबाय आङो गोबाङाबो पास जाबोबायना गोबां पास जाबोबाय औ माने आदा नै माने गोदोनि समावथ' जों माने फरायनो हायामोन ना बिदिनो लेखा फरायनो हायाबा बेफोर थाखा फैसा प्रब्लेमाव जोङो स्कुलखौ गारनांसै बिदिनो सोरनावबा दाहोना सोरबा न'खालि बेफोरबायदि थानांगौमोन आरो बेबायदि सुबिदा गैया आरोखि ना दा सुबिदा होनाय बायदि गोदोहाय माने जाय फरायनो गोसो जेनेबा गलाम बिसोरो फरायनो हायामोन आरोना बेनिफ्राय जाय माहाजोन बिथांमोनहा एसे फरायहैनो हायोमोन आरोखि थाखा फैसा गारनानै नैबे बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिसननि गेजेरजोंहाय बिब्दि नंला आरोखि ना माने गैजायैफोर जाय न'खरना गलाम नोंथांमोनहा माने फ्रियावनो कचिं लानो हागोन आरोखि ना जानाय लोंनाय थानाय फैनाय थांनाय गासिबो फ्रियावनो आरोखि ना लोगोफोर दा आंबो मोजां मोनदों सानसुनाया आंबो बिराद गोसो दं आरो बिदियाव आइपिएस बेफोरबायदि जानो आरोना दा जों फरायफुनाय मानसि नालाय ना औ जाय रोंगौथि दं नोंथांमोनहा बाहागो लाबानो जाबाय जगाजग खालामबानो जाबाय दुगैदों दुगैयाखै वाव बेनिफ्राय बारस्लावनांगौलै नै नालाय बरिया खामाथो नालाय दैया एकदम गारसिखानायलाय सिङावहाय आं खेबसे बारनाय नुदोंफ्रा माबायदि मोनदों एबारहायबो बारसिगोन आं माबा मोजां मोनदों आं बिराद आरो बबेयावहाय दै बारनाय नुबा दै बारनाय बाहा औ दैया लावथिया मावलाबाय माबा बारहन सिकिस जाबाय मबाइला गैलाबाथाय गैखाला आरोना मोनला आङो दैया नै बरिया जादों आरोना मेगनानो बोरैबा आन्दिसो मोनलाजोब्बाय आंहा
फैनाय खर' गिदिंगोन आङो आं गला नांगौ आरो गैखायालाय गयसो थागोन आङो फाग्ला नांला दैया बार खर गारगोनसो जाना दा एकदमबारे भाइमोन खोनाबाय आंनि भिडिअखौ नायगोन ना नोंसोर साबस्क्राइब ए भिडिअ खालामो होनना मोनथियामोन दां नोंसोर ए बबे हाबाबारि होनदों ए दुगैफैनो फैदोंमोन ना मारै दुगैफैनो फैदोंमोन ए गल गलामा मा जानांगौ ओमफ्राय थाबायलांगोन खोनाबाय बैनि माबाखौ नुफेरला मिथिबाय बेवहाय खुन्थिया दङ माने बे दैया गलङोना खुन्थियायाव नांथानानै माने लासै जायो आरो ना नङाबा नोङो ओरै गामि खाथिनि नालाय नालाय सालाबो थांनो हायो औ मानो नोंहा औ ग्रुपावहाय माथो सिख्लाफोर दं नामाब्रा Control. मोजां नुखायोब्रा जोंना केमेराया ओरै जायगा दंजोबो नै दैया बिराद लोमजोबनाय ना औ बरिया फाइनालि जोङो दा थांसिन नारबाय आरो ना दै देरनायखौ नायफैदोंमोन नालाय दैया नै दासो देरहांदों दैखौसो नायफैदोंमोन नालाय जोङो नालाय दैया बेफोरबायदि देरनानै मा नांबावगौ आयौ माथो मोनबाय गोरलै गोजौथारना औ नालाय गरै मानसि गोजौसिन ना माबा जाहैबाय मा जागौमोन दे बैयाव दोनबोआखै नों बैयाव साथियानो गोमा जाबाय ना बुखादों ओंखायनो बानायाखैना मिथिया बिसो मिथिगौ केमेरामेना माने नोंसोर खालामखायो बैयाव गोजोन दा माबा दालाय जों डाइरेक्ट खेबाय आन्दाज गैया आरोना नायलाय गोमा जाबाय साथायानो फाग्ला साथाखौ मारै लांनांगौ जोंना थाबैनि ओमफ्राय आदानो गैया साथायानो भिडिअ खालामनानै गोदान मोना साथाया भिडिअ खेबाय थानायाव मारै जाखो बहाबा गारनानै दोनहरखोमाखै आसरितलै आं बहाबा फुथुनानै दोननोसो नुदोंमोन साथाखौ बावनोमोनब्रा नङा भिडिअ लाबाय थानाया जों हमलायनि हमना बावनोब्रा आंनि लानायाव ना बिनि लानायाव मोनलाय बैयावथ' गारबोखायाखैना बेयाव नोंसाजों दालाय होनबाय थानानै नोंनि लानायाव मोनदा आंनियाव साथायानो गोमाबायनि आदाना लोगोफोर जोंनाल' मोनबाय नै ओमफ्राय आदाना गैया गथ'फोर फैदोंमोन बिसोर लांखो ना माखो खान्थाल जादोंमोन नैबाव गथ'फोर ओमफ्राय साथाखौ लांबायदां लसलै आइबो नैबावनो मानसि मोन्दोंमोन नै नैबावमोन साथाया बावनोमोनब्रा मारै जाखो आसरितलै बिजों थांबायदांलै आं बेयावनो ओरै दोनथ'लायथारदोंमोन सिखावसो नामा र' गथ'फ्रालाय फाग्ला जानोलै खैमारा बैयाव गारबोआखै आरो ओमफ्राय गारबोखायाखैलै